हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि मुङा अमृत बसुमतारी नोंथांखौ दिनैनि बे गोदान भिडिअ फिन बरायबाय नोंथाङा जुदि गोदानै आंनि चेनेलाव भिजिट खालामदोंबा प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो जाय बिथांमोनहा अलरेडि चेनेलखौ साबस्क्राइब खालामखाबाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों माने बियो आङो रायजो राजाफोरखौ जोंनि बर' रायजो राजाफोरखौ सांग्रांथि जानो थाखाय खावलायनो सानदों बे भिडिअनि थ्रुयैहाय नोंथांमोनहा भिडिअखौ गुदिनिफ्राय जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो जाय बिथांमोननो आंनि कन्टेक्ट नाम्बार नांगौ नोंथांमोनहा भिडिअखौ गुदिनिफ्राय जोबजासिम नायलां नङाब्ला आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ मोननाय नङा आङो मोनफ्रोमबो भिडिअ फ्राय आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ होनाय जायो नोंथाङा भिडिअखौ आद्रा खिद्रा नायोना बेनि थाखायनो आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ मोननाय जाया आरो नोंथाङा फिन कमेन्ट खालामो आदा नोंथांनि नाम्बारखौ नांगौमोन आंनो होननानै बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायलां नोंथांमोनहा आरो आंनि नाम्बारखौ मोनगोन WhatsApp नाम्बार बियो कन्टेक्टबो खालामनो हागोन नाथाय नोंथाङा आंनि नाम्बार लाखांनानै माबा मोनसे गोनांथार खामानियावल' आंखौ कन्टेक्ट खालाम आरो नोंथाङा हायोब्ला सिगांग्रो WhatsApp मेसेज खालामग्रो मानि थाखाय रायलायनो बेनिफ्राय आङो टाइम होगोन नोंथांनो दा बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालाम दिनैनि भिडिअआ बेनो आं नोंथांमोनखौ सांग्रांथि खालामनो सानदों जोंनि बिटिआर हालामावनो थानाय जा बा गासै बर' रायजो राजा नोंथांमोनखौनो आं सांग्रांथि जानो थाखाय बे भिडिअनि थ्रुयै खावलायगोन मानो होननानै बुङोब्ला दिनै जोंनि बर' रायजो राजाया बर' हारिया जोंनि बिटिआर हालामाव बा जोंनि नेटिभ जायगायावहाय जोंनि गामिफोराव बा जोंनि एरियायावहाय बा जोंनि आसाम रायजोआव जोंहा एसेबां मानि कम्पानिसफोर गैया खामानिनि जोबोद आंखाल नङा होमबा रायजोफोर बिनि जाहोनाव जों दिनै बर' रायजो राजाफोरा गोबां आउट स्टेटआवहाय दंफैयो नङा होमबा बाहेरायावहाय गुबुन रायजोआवहाय नङा होमबा दा बे खामानिनि थाखायनो बा रां खामायनो थाखाय जोंनि गोबां लाइमोनफोरा बाहेरायाव दंफैयो जोङो गावनि आसाम रायजोखौ बा बिटिआर रायजोखौ गारनानै फैनानै जोङो बाहेरा स्टेटआव दंफैयो नङा होमबा दिनै बेंगलर कर्नाटका होन चेन्नाइ होन बा तामिलनाडु मुम्बाइ नङा होमबा गवा बेफोरबायदि केरेला आरो दिल्ली सोब स्टेटआवनो जोंनि बर' हारि गैया होननो हाया जोंनि बर' रायजोफोरा मोनफ्रोमबो स्टेटआवहाय गोसारनानै दंफैयो नङा होमबा रायजोफोर दिनै माखासेया फरायनो थाफैनाय सोरबाया जब मावफैनाय सोरबाया गावनि न'खरखौ सालायनो थाखाय खामानि मावफैनाय नङा होमबा सोरबाया साख्रि मावो दा बेफोरबायदिया गोबां स्टेटफोरावनो दङ दा बेवहाय आं माखासे खोथाफोर नोंथांमोननो फोरमायनो सानदों दिनैहाय जोंनावहाय गोबां जाथायफोर जाफ्लेबाय थायो नङा होमबा रायजोफोर दिनैहाय थांनाय नभेम्बरनि 9 थारिखआवहाय सालाकाटिनि बे बिपुल बसुमतारी फंबाया जेरै बेंगलरावहाय फैदोंमोन नङा होमबा बिथाङा फैखांनायनि उनावहाय रुमाव फैनानै माखौबा गिग्रा जानानै खारदोंमोन बे फंबाया दा बिनिफ्राय दिनैसिमबो नागिरनानै मोनाखै दासिमबो नागिरगासिनो बयबो दा बे जाथायखौ लानानैनो बेजोंनो लोगोसे आं बयनिबो माने सांग्रांथिनि थाखाय बे खोथाखौ फोरमायहरनो सानदों बिथाङा 9 थारिखआव गोमादोंमोन बिनिफ्राय जेनेबा आंखौबो न'खरनिफ्राय कन्टेक्ट खालामदों बा मेलनि गेजेरजों आंनावहाय मोनसे लाइजाम हरदोंमोन सासे फंबाया आं बिथांनि नामखौ लालिया बे भिडिअआवहाय मेलखौ आं चेक खालामनानै माने न'खरावबो एसे कन्टेक्ट खालामलायनानै जोङो गासैबो डिटेल्सफोरखौ हरजोबदों माने न'खराव थानानैनो दा बेवहाय आङो बेखौ ग्रुपआवहाय जोंनि WhatsApp ग्रुप एबा जोंनि फेसबुक पेजाव आपडेट होदोंमोन बेवहाय आङो बिसिनि न'खरनि कन्टेक्ट नाम्बारखौ होखायाखैमोन जोंनि BBWA निल' कन्टेक्ट नाम्बार होदोंमोन अब्लाबो बेवहाय माखासे जाथायफोर जादों मिथिबाय माब्रैहाय नोंथांमोनहा माने न'खरना ससियेल मिडियायाव दस्रा गुबुन ससियेल मिडियायाव शेयार खालामदों जानांगौ माने बे फंबाय गोमाखांनायनि उनावहाय बिथांमोननावहाय मोनसे मेसेज फैदों इमारजेन्सि कल खालाम दानो होननानै कल मी बेफोरबायदि मेसेज लिरनानै फैदों दानिया न'खरनिफ्राय मानसि गोमानाय नालाय बिस्रा माने कल खालामबाय बै नाम्बारावहाय दानिया बिसोरो गावसिनि नामखौ रोदोम होननानै बुंनानै लादों जाहैबाय जाय मानसिया रायलायहरदों रोदोम होनदों टाइटेलफोरखौ आं मिथिया ओमफ्राय दानिया जोङो मानसिखौ मोनबाय होननानै जोंनो ओरैबायदि माने चार्जेस हरनांगोन माने रां हरनांगोन अब्ला जोङो मानसिखौ गथायगोन बेफोरबायदि खोथा फैबाय नङा होमबा दा बे खोथाखौ नैबे जे जायगानिफ्राय खारदोंमोन कनकपुरा रडनिफ्राय बे बिपुल फंबाया मोनानि समावहाय बेहाय थाग्रा सेंग्राफोरनावबो कन्टेक्ट खालामदों बिसोरो बिसिनावबो 2000 थाखा रां बिहरदोंमोन 2000 रां बिहरदोंमोन बिसिनावबो बिथांमोनहा मानसिखौ देखायग्रो अब्ला जों होगोन होननानै हराखै जोबोद मोजां मावदों बिसोरो नाथाय न'खरनिफ्राय बिसोरो न'खरावहाय कन्टेक्ट खालामनानै जे नाम्बारजों कन्टेक्ट खालामदों बे नाम्बारा आंनाव दं आं नोंथांमोननो होगोन हो पेपाराव लिरनाय दंखायो आरो बै समाव आंनावबो कन्टेक्ट खालामदोंमोन बे नाम्बार आंनाव दं आं बेखौ होनाय जाथ'वा नैबेखौ होनसै आं जे प्रुफ मोननाय नाम्बार बियो माने ओरैबायदि जादों बे नाम्बारा कल मी
इमारजेन्सि कल मी होननानै इमारजेन्सि कल खालाम दानो होननानै बुंबाय कल मी होननानै मेसेज लिरनाय दङ आं बेखौ देखायगोन नोंथांमोननो मबाइल फिसायावहाय बिसिनावहाय माबा दङ बेखौ आंनो हरदों आरोखि मेसेज दा नोंथांमोनहा नाम्बाराबो बेहायनो नुगोन बे नाम्बारानो बिसोरनि स्केमारफोरनि नाम्बार नोंथांमोन दिनै बाहेरायाव फैनानै सोरबाया माबा मोनसे बिपदाव गोग्लैफैयो नङा होमबा सोरबाया आन्दायफैयो सोरबाया माबा मोनसे खैफोदाव गोग्लैफैयो आरो सोरबाया दोनखारलायबोनानै मोजां मोनलायनानै गोसोथोलायनानै बेंगलराव हौवायानो जा हिनजावानो जा खारनानै थाफैयो नङा होमबा बा बेंगलरल' नङा गासैबो स्टेटआवनो खारनानै थाफैयो दा आङो बेंगलराव थानायखाय बेंगलरनिखौ बुंदों दा बेवहाय बै स्केमारफोरा जायफोरा रोदोम होननानै लादों गावनि मुंखौ बिसोरो माने बे समाव बै न'खरनि नाम्बारखौ लानानै थाबैनो कन्टेक्ट खालामनानै जों मानसिखौ ओरैबायदि जायगायाव मोनबाय बा जोङो हेन्डेल खालामसै जों नागिरनोसै जोङो मोनसे माने मा होनो एनजिअ निफ्राय होननानै बुङो बे बारावबो बिथांमोनहा उदालगुरि एनजिअ निफ्राय जोङो गोदान एनजिअ जों बिनिफ्राय फैदों बे खामानिखौ जों हेन्डेल खालामसै होननानै बिथांमोननि न'खराव रां दाबि हरदों आरो बिथांमोनहा नंगौ साननानै न'खरनिफ्राय रांखौ हरदोंबो खननै ना खनथाम ट्रेन्जेकसन जादों बिसिनाव गासै 11,000 11,000 रां बिथांमोनहा हरदों जाय बै रोदोम होननानै बुंनानै लादों बिसिनो दा बिनिफ्राय रां हरखांनायनि उनाव बिसोर जेबो रेसपन्सिबिलिटि होआखिसै नोंथांमोन अब्ला बुजिदो बिसोरो स्केम खालामो स्केमार मानो होननानै बुङोब्ला दिनै न'खरा बिफोराव दङ बेवहाय बिफोराव बिसोरो मालायनि बिफोरखौ जेबो मिथिया नोंथांमोन स्केमारा बिसोरनो खालि फैसाल' नांगौ दा बिसोरो न'खरा गाब्रायनानै नंगौ खोमा साननानै फैसाखौ हरबाय दिनैसिम मोनफिनाखै मोनसे किउआर क'डनि थ्रुयै लादों हो बे फैसाखौ बिसोरो फन पे खालामदों न'खरनिया बे किउआर क'डा सोरनि मुङाव आं खोन्थानि हाकिमुल CSC सेन्टारनिफ्राय हा बे CSC सेन्टार बिसोरनाव दङ जागोन हाकिमुल CSC सेन्टार बेनिफ्राय बेनि किउआर क'डखौ हरदों बिसोरो हय बे किउआर क'डा बेनि अरिजिनेल नङाबो जानो हागौ माने बे गावनि सिना जाना जागोन बै किउआर क'डा बेनि असे नङाबो जानो हागौ बै किउआर क'डावहाय ट्रेन्सफार खालाम होननानै बे रांखौ बैनिफ्राय लादोंबो जानो हागौ आरोखि बिसोरो बिराद चालाक मानसि ओरैबा ओरै फाव फान्दायनो हागौ खिन्थु मबाइल नाम्बारजों ट्रेन्जेकसन जायाखै आरो बे हाकिमुल CSC मुंनि मोनसे किउआर क'डावहाय ट्रेन्जेकसन जादों बिसोरो बेहाय हरदों आङो बे किउआर क'डखौ नोंथांमोननो रोखायै दिन्थिना होगोन स्क्रिनावहाय दा नोंथांमोनहा बे किउआर क'डखौ नायबा चेक खालामनानै नायोब्ला हाकिमुल CSC मोनगोन आरोखि दा आङो चेक खालामदोंमोन दहाय आंनि फन पे आवहाय दा बेफोरबायदि खालामनाया जोबोद दुखुनांथाव बेनिखायनो बयबो सांग्रां जा जाहाथे बेफोरबायदि नोंथांनि न'खरनिफ्राय सोरबाया खैफोदाव गोग्लैयोबा बाहेरायाव गुबुन स्टेटफोराव फैनानै दिनै बेंगलर कर्नाटकायावनो जा केरालायावनो जा मुम्बाइआवनो जा दिल्लीयावनो जा बा तामिलनाडुआवनो जा एनि स्टेट जेरावखि माने नोंहा प्रब्लेम जाया मानो नोंथाङा हानाय मानि बै एरियायाव थाखानाय सुबुंफोरजों कन्टेक्ट खालामग्रो बा जेरावहाय एसोसिएसन दङ दिनै बेंगलर बायदियाव एसोसिएसन दं तामिलनाडुआवबो दङ चेन्नाइआवहाय मुम्बाइआव दङ दा बेफोरबायदियाव नोंथाङा कन्टेक्ट खालामग्रोनो नाजा डाइरेक्टलि सोरबाया नोंथांनाव कल खालामनानै जोङो ओरैबायदि खालामसै जोंनो एथ' रांल' हरदो होननानै बुङोब्ला नोंथाङा बेखौ फोथायनो नाङा आरो माब्लाबा बिथांमोनहा बबेबा एसोसिएसननि मुंफोरबो लानो हागौ मिथिबाय बेखौ नोंथाङा सांग्रां जानांगोन माब्लाबा BBWA बेंगलर बड' वेलफेयार एसोसिएसननिबो मुं लानो हागौ बा माब्लाबा मुम्बाइ ससाइटिनिबो मुं लानो हागौ बा चेन्नाइनि लानो हागौ बा दिल्लीनिबो लानो हागौ बेनिखायनो सांग्रां जा बयबो नोंथांमोनहा हानाय मानि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिजों रायलायहरनो नाजा दा बेंगलर बड' वेलफेयार एसोसिएसननियाबो प्रेसिडेन्ट सेक्रेटारिनि नाम्बारफोराथ' जोङो ससियेल मिडियायावनो गोबां होबाय नङा होमबा नोंथांमोनहासो लानो रोङा दिनै आरो आङो आंनि नाम्बारखौ खोन्थागोन नोंथांमोननो कन्टेक्ट नाम्बारखौ बे भिडिअआवनो दा आङो GS बेंगलर बड' वेलफेयार एसोसिएसननि प्लास आङो बे बड'टुब इउटुब चेनेलनि आङो अनार नङा होमबा नोंथांमोन दा आंनि नाम्बारखौ नोंथांमोनहा लानो हागोन आंनि नाम्बारा 6000412452 नोंथांमोन 6000412452 नोंथांमोन आंनि कन्टेक्ट नाम्बार WhatsApp नाम्बार नोंथाङा सिगांग्रो आंखौ WhatsApp मेसेज खालाम मा सावरायनो बिनि उनावहाय जोङो टाइम लानानै सावरायगोन नङा होमबा माब्रै खालामथावा माबा मोनसे खैफोद जायोबा दा नोंथांमोनहा आननेसेसारि कल खालामनो नाङा आरो बैफोर स्केमारनिफ्राय नोंथाङा बासायनानै था माब्लाबाबो सांग्रांथि जा दिनै हिनजाव दोनखारनाय सोरबाया गोमाफैनाय बेफोर बेंगलर कर्नाटका बा गोबां स्टेटआवनो बेफोरबायदि जालुबाय थायो बेनिखायनो बै सुजुगखौ नायनानै बिसोरो नोंथांमोनखौ थगायो आङो बे किउआर क'डजोंनो हमनो हायो नोंथांमोनहा गोसो दङबा जोंथ' बेंगलराव थानाय दा जायफोरा आसामाव दं नोंथांमोनहा बे किउआर क'डखौ चेक खालाम बबे CSC नि बे किउआर क'ड सोरनि नोंथांमोनहा बेनि थ्रुयै बिसोरखौ हमनो हागोन
मिथिबाय 13 थारिखआवहाय ट्रेनजेक्सन जानाय बियो बिसिनि नाम्बारखौबो नोंथांमोनहा बे मबाइल फिसानि मेसेजजों लोगोसे मोनगोन दा नोंथांमोनहा बेखौ नायनानै नैबे QR कोडखौबो आं होखाबाय नङा होमबा भिडिअआवनो नोंथांमोनहा बेजों चेक खालामबानो जाबाय दा नोंथांमोनहा बेफोरबायदिनो सापर्ट खालामलांबाय था हानायमानि आंनि चेनेलखौ आरो आङोबो नाजागोन नोंथांमोनखौ बा रायजो राजाखौ आंबो हागौमानि हेफाजाब होनो दा जोंनि थांखियानो गुबुनखौ हेफाजाब खालामनाय नङा होमबा बेफोरबायदि थगायनानै जानाय मानसिफोरखौ जोङो थाबैनो हमनानै साजा होनांगौ नङा होमबा बिसोरखौ अब्लासो जोङो बेफोरनिफ्राय रैखा मोनगोन आरो फंबायमोन नोंथांमोनहा जेसेबांखिनि थगायबाय आं नोंथांमोनखौ सिगांनि भिडिअआवबो होनदों नोंथांमोनहा माने सुद्रायदो मानो होननानै बुङोब्ला जा थगायबाय मोनसे बिपदआव गोग्लैखानाय न'खरखौ बेफोरबायदि खालामनाङा दा नोंथांमोनहानो हमजायोबा नोंथांमोननिनो जोबोद गिख्रंथावना साजा मोनगोन नोंथांमोनहा बिनिखायनो दानिफ्राय सुद्रायदो नोंथांमोन नङाबा नोंसोरो हमजानायनि लामायाव फैबाय बारा गोबाव गैलिया दा दिनै बेखिनियानो नोंथांमोन भिडिअखौ हागौमानि शेयार खालाम जाहाथे बयबो सांग्रां जानो हायो दा दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों थेंक इउ बाय टेक केयार दस्त